Kerja, tuh. Jam gini. Tuh. Kau cuci pai. ओरै जे हाजो जिं जिं फैगासिनो आरो जोंना जों फैगासिनो नै नायलांबाय लोगोफोर जों मा जायगायाव थांदों मा लाइन थांदों आरोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर अननानै प्लिज बर'जों बर' सापर्ट होलायलायदो दा जों थांगासिनो नै लोगोफोर दं जोंहा जाय दोङो बिआइ हाय बोलो ओरैबायदि गरम आरोना दिनै बोथोरा आरोना ओरैबायदि गरम जादों आरोना दिनै मेंबाय आं माने जायगाखौ मोनथ'वाखै बहुद गोजान थांबावनांगौ आरोना ओमफ्राय नै बेजोंबो न'बो दङ आरोना सरकारनि न' बियो गामिया बे गामिया आदिबासिफोरनि आरोना सावथाल आदिबासि ओमफ्राय नै जोंहा खुराबो दङ लोगोसे गरमा माबायदि खुरा गरम मोनदों गरम ना ओरैबायदि गरम मोनदों जानाय खुरा आरोना बियो जोंहा थाख्लाय सारनि सेकेन्ड थाख्लाय एक्सेम नुयोना लोगोफोर सेकेन्ड थाख्लाय ना एक्सेम थाख्लाया दा नोंगोना नङाबा नोंनियाथ' नङा थेवबो एक्सेम नुयो आरोना सेम फंबाय जानो समायदों आरोना समायदों गरमाव थानो हायाखै माने गरमनि थाखाय हावाबो गैया सिजोब्बाय नै गस्लाफोरा डायलॉग लो ना खाली डायलॉग अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है रेडी दिखा एक्शन डायलॉग समझ के बोल रहा हूँ यार बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो यार डॉक्टर साहब मुझे बवासीर है पर ऑपरेशन से डरता हूँ। बवासीर एक आम समस्या है। इसके लिए वैद्य ऋषि का अर्शकल्प एक सेफ और क्लिनिकली टेस्टेड आयुर्वेदिक फॉर्मूला है। बिबारदो अमा बेदर जाहैनांगोन दा होननानै थास' बिबार अमा बेदर हिट जागोन ना एकदम गथानो बानायना जागोन बाय हिटनि